खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बराय हरबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय मिथि नार्जारी आरो एक्स बयफ्रेन्डजों गारलायनायनि गुबै जाहोना मामोन। लोगोफोर, मिथि नार्जारी बिथाङा बयफ्रेन्डखौ मानो थाखाय गारदोंमोन? बिथाङा गावनि चेनेलनि कमिउनिटि टेबनि गेजेरजों फोरमायनानै होनाय बादिब्ला गावनि मोजां मोननाया गावनि मोजां मोननायखौ टाइम थानायावनो भेलु बा इम्परटेन्ट होनो नांगौ, नङाब्ला जेला गावनि मोजां मोननाया गुबुननो गोसो होखांनायनि उनाव जिमान गाबबाबो मोननाय नङा। जायसो जाजादों बेसो मिथिदों। आंखौ रायबाय थानानै मा मोननो? जाय गाव गावनाव जाजादों बियो मोनथिदों जानो हागौ, आरो जाय आंखौ बुजिदों बिसोरनिसिम थेंक्स। लोगोफोर, मिथि नार्जारी बिथाङा गावनि चेनेलनि कमिउनिटि टेबाव बेफोरबादि लिरहरदों आरोना। बिथां लिरहरनाय मेसेजनि बादिब्ला बिथांमोना सानैजों सासेया गुबुन सासेनो मोजाङै थि मथै समाय होलायनो हायाखै, आरो बिथांमोना जानो हागौ गोबाव समसिमहालागै खौरां लालायनाय जायाखैमोन बा लोगो हमलायनाय जायाखैमोन। बेनि गेजेरावनो बिथांमोननि गावस्रालायनाया जालांदों जानो हागौ, आरो गोबांथार जाथाय थाबावनो हागौ। बेखौथ' जों मोनथिथ'ला। जिखिनि बिथांमोननिफ्राय आपडेट मोनदोंमोन नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दासिमनि भिडिअआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।